জোৰ থাকিব লাগে আমি কৰিব পাৰিম বুলি ভাবিব লাগে আৰু আমি কৰিব পাৰিম दिनै जोङो बे मालागुरि गेलेग्रा फोथाराव गसाइगाव जिल्ला इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि जे वुमेन सेल बिथांमोनखौ लानानै दिनै जोङो बुहुमनां जे आइजोफोरनि सान इन्टारनेशनेल वुमेन्स डे बेखौहाय जोङो बेवहाय अबजार्भ खालामदों आरो बे अबजार्भ खालामनायाव दिनै जोंना जिल्लाजों लोगोसे मोनबा ब्लकनिफ्राय बेवहाय जोङो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बेवहाय जोङो जथुमदों आरो बे इंटरनेशनल वुमेन डे सेलिब्रेशननि गेजेरजों जोङो जोंनि आइजोफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथिखौ जोङो लाबोनो हास्थायदों जे दिनै जे जोङो आइजोफ्राबो जोङो फावसायनानै थायाखै मोनफ्रोमबो बिथिङाव जोंनि आइजोफ्राबो जोंनि बर' आइजोफ्राबो बा जोंनि बे ओनसोलाव रायजो जानाय जेसेबांनाखि आइजोफोर दङ बिथांमोनखौ जोङो बोरै सांग्रां खालामनो आरो मोनफ्रोमबो बिथिङाव जाहाथे जोङो समानै जोङो जौगानो हायो नै बिनि थाखाय जोङो बे इंटरनेशनल वुमेन डे सेलिब्रेशनखौ दिनै जोङो बेवहाय अबजार्भ खालामनाय जादों मालागुरि गेलेग्रा फोथार सर फैबाय थानाय राजखान्थियाव यूपीपीएल राजखान्थि दोलोनि जे गोख्रोंथि बेयो माबायदि जानानै दं दासिमाव फैबाय थानाय जे बिधानसभानि बिसायख'थि बेखौ लानानै जोङो यूपीपीएलनि जानानै जोङो मोनफ्रोमबो बियाबाव जोङो खामानि मावबाय थादों आरो मानगोनां जोंनि यूपीपीएलनि आफादगिरि प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंहा फोथायनाय दङ जे जोङो बे फैबाय थानाय जे बिधानसभानि बिसायख'थि बेवहाय जोङो जेराव जेराव जोङो बिजाथि होगोन बे मोनफ्रोमबो बियाबफ्राव जोङो देरहासार जागोन जोंहा बे गोख्रों मोनसे फोथायनाय दङ आरो बिनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो ब्लकआव प्राइमारियाव जोङो गोख्रों भाबै खामानि मावगासिनो दङ इंटरनेशनल वुमेन डे এই বিষয়ে আপুনি কি ক'ব লাগিব হয় সকলোকে মই আজি ইন্টাৰনেশ্যনেল ওমেন ডেৰ কাৰণে অশেষ শুভেচ্ছা জনাইছোঁ আমাৰ দলৰ পৰা আৰু আমাৰ তৰফৰ পৰা আমিও ইয়াতে আমাৰ মালাগুৰিত আমাৰ গোসাইগাঁও ডিষ্ট্ৰিক্ট হিচাপে ইন্টাৰনেশ্যনেল ওমেন ডে অবজাৰ্ভ কৰিছোঁ ৰাতিপুৱাৰ পৰা বিভিন্ন কাৰ্যসূচীৰে এই ডেটো অবজাৰ্ভ কৰা হৈছে ওমেন্স ডে ইয়াতে আমি খেল ধেমালিও কৰিছোঁ আৰু ইয়াতে আমি কেনেকৈ মহিলাসকলে আগুৱাই আহিব লাগে সকলো দিশতে কেনেকৈ আগুৱাব লাগে তাৰ বিষয়ে আমি অলপ আলোচনা কৰিছোঁ আৰু আগন্তুক নিৰ্বাচনৰ কাৰণে আমি মহিলাসকলক মানে মেণ্টেলি প্ৰিপেয়াৰ কৰাৰ এটা আলোচনা হৈছে ইয়াতে আৰু মহিলাসকলেও বহুত উপভোগ কৰিছে সকলো ব্লকৰ পৰা ইয়াতে মহিলাসকলে আহিছে যোগদান কৰিছে বিভিন্ন খেল ধেমালিত ভাগ লৈছে তেওঁলোকে আৰু বহুত ভালকৈ অবজাৰ্ভ কৰা হৈছে আজিৰ দিনটো